पिकनिकआव गार्लफ्रेन्डजों मोसाफानो रोङिनि ब्रेकआप खालामदों। मैया जोंनिसिम 6 जन कापल्सनि ब्रेकआप जानायनि माखासे लिस्ट सफैदों। बेफोरो जाहैबाय गिबियाव दङ पिकनिकआव गार्लफ्रेन्डजों मोसाफानो रोङिनि ब्रेकआप खालामदों। रिल्स बानायनायाव केमेरा खेबनो रोङिनि ब्रेकआप खालामदों। पाब्लिक प्लेसआव आखाइ हमना बेरायफायिनि ब्रेकआप खालामदों। गार्लफ्रेन्डनि सिगां सिगां थाबायनायनि ब्रेकआप खालामदों। गार्लफ्रेन्डआ जाग्रा जाया होनफ्लानायखौ जाहोथायिनि ब्रेकआप खालामदों। हिन्जावखौ थिखोनो एबा बामनो हायिनि थाखाय ब्रेकआप खालामदों। अब्ला थाखा फैसा गारि मटर थांनोल' मा जानाय, बेफोरखौबो होनानै लादो। रुको जरा सबर करो। निउ इयार समाव खिफिनाय हासुनाय थाल मोनलायै हरसे मोसाना सासे सुबुङा दासिमबो खिफिनाया बन्द जायाखै होनना मोनथिनो मोनदों। बिथाङा दा एमआरएम हस्पिटालाव दङ। जाथाय जानाय जायगाखौ आलुबारि होनना मोनथिनो मोननाय जादों। क'क्राझारनि सिङाव थानाय बिथांनि खिफिनाया आलु सेवनायनिफ्रायबो गाज्रिसिन होनना डक्टरफोरा फोरमायदों। समझ रहे हो आप समझ रहे हो। मोनसे खौरांनो दङ। मोनायाव पिकनिक जाना फैनायाव अभार खुवा खुना लामा आन्दायना गुवाहाटीसिम थाबायलांफ्लांनाय जाथाया सोराङाव फैदों। क'क्राझारनि जावलियाबारि गामिनि नारद बसुमतारिया गुवाहाटीसिम खुवा खुनाजों लामा आन्दायनायजों थाबायलांदों। दा बिथांनि न'सिम फैनायनि लाहाफाहारखौ गुवाहाटी पुलिस बिफाना आखायाव लाबाय। फिर से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है, तू जा रे जा। आरो बिथांमोना बुंदों कापल्स मानसिफोरा हरसे पिकनिक मोनजाया, अनलि सिंगोलफोराल' होनना गावसिनि पुलिस स्टेशननिफ्राय फोरमायहरदों। नाफाम होननाय चिरांनि सासे सेंग्राया दासिमबो 2025आवनो दं। मोनथिनाय बादिब्ला बिथाङा 31 डिसेम्बराव उन्दुनायनिफ्रायनो दासिम सिखाराखै। तू समझा? हाँ नहीं, तू समझा नहीं। बिथाङा 2026आव फैथ'नाय नङा होनना, जानुवारि जोबब्लासो सफैगोन होनना 31 डिसेम्बराव बुंखालांदों। दा बिथाङा दासिम सिखाराखै आरो बिथांनि थाखाय दासिमबो निउ इयार गैथ'वा। मैया थांनाय दाख्लै सोरांसि समाव बांग्रि मावनायजों सासे सेंग्रानि ब्रेकआप जानाय जाथाया सोराङाव फैदों। मोनथिनाय बादिब्ला गार्लफ्रेन्डआ बयफ्रेन्डखौ मबाइलाव किस खालामहरनो थिननायाव बांग्रिजों टेबोला दोरोदना खिफिनाय बायदि साउन्ड जाना खिफिदों होनना जायगायावनो ब्रेकआप जानाय जाथाया सोराङाव फैदों। दा बिथाङा दुखुजोंनो दासिमबो ओंखाम जायाखै, दै लोङाखै, खालि खिदोंल' होनना मोनथिनो मोननाय जादों। गावनि फिसाजोखौ जौ फेना फैनाय नुना बिमाया मोसौ गलियाव फुथुनाय जाथाया सोराङाव फैदों। माने गावनि फिसाजोआ हरसे हौवाफोरजों पिकनिक जाना जौ फेना फैनायाव बिमाया रागा जोंना सिथ्लायाव गोलैफैनायखौ नुना मोसौ गलियाव मोसौजों फुथुफानाय जाथाया सोराङाव फैदों। अब्ला हिनजावफोरा एसे खेल लादो, बांद्राय दालोंलाबायसै।